Yes, Mwnby, finally. After 2 years, mane जोंनिया 2 बोसोरनिफ्राय जोङो मबाइलाव लारायबाय थाबाय, भिडिअ कल लारायबाय थाबाय, दिनैसो जोंनिया फाइनाली जोंनिया बिब'खौ लोगो मोनबाय आरो ना। मोगथाङाव ओरैबायदि मोजां बे आयु। फसायलांबाय। आं बिखौ माने जोंनिया माने अमा देखायोमोन ना जोंनिया अमा बुन्दी बेयाव सिनाय मोनदों आरो जोंनिया गामियारि गोसोरखौ ओमफ्राय दिनै फाइनाली लोगो मोनबाय मोजां नांबाय सिरियासलि मोजां नांबाय लोगो मोननानै दिनै माने फार्स्ट टाइम आरो लाइफआव फार्स्ट टाइम लोगो मोननाय बायदि मोनाखै ना लोगो मोनाखै जों माने भिडिअ कल जों लारायबाय थायोना माने बिदिखे माने फ्रेन्डलि माने नाङो आरो ना खबर लालायबाय थाखायो मोजां नांबाय थैंक इउ यस Hello everyone, welcome back to my channel. खुलुमबाय नोंथांमोनखौ दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायफिनबावनाय थाबाय। दिनै जोङो मोनसे जायगायाव बेरायनो थांगासिनो दङ। बेंगलनिफ्राय फंबाय सानै दंफैयो। नोंथांमोनहा बिथांखौ सिनायखागोनानो। बिथाङाबो बिराद मोजां सिफुं दामगिरि सासे। स' बिथांमोनजोंनो जोङो बेरायफानो होननानै जमा बेरायनो होननानै थांगासिनो दङ आरो नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। हम तो आते बहुत हो गया थक गया माने बे जायगाखौ बिराद माने कुल मोनो आरोना माने बिराद थान्दा माने बिराद गुसु माने माबाफोर डिप्रेसनाव दङबा हारसिं थाबायबोबा बैसाग में अच्छा होगा ये जेब्ला नोंना गोदान बिलाइ जेब्ला होगोन अब्ला गिर गया है ना खराब लग रहा है थोड़ा गोदान बिलाइ होगोन नङालै गोदान बिलाइ खिलिगोन गोदान बिलाइ होगोन नोंसिना बेंगलना आलदा रायलायोना लोग देखिए ये नज़ारा कैसा दिख रहा है वो माय गॉड क्या बात है देखिए जोंनि मबाइलजों मोजांखौ नुनाय नङा ना इसके अलावा तो कुछ भी नहीं है उसके बाद व्यू है सर दे होमबालाय नावखौनो गाखोनोसै नाव गाखोबानो जेबो गैखाया जेबो गैखाया ने नाव उठाएगा दे हम Dheer Beel बेंगलनि सेंग्राफोरजों बिराद मोजां नुदों खर'खौ बानायबाय झालमुरि जादों डेरिबिलाव फैना आंनो जाहोआखै माबायदिथाय बयबो जाजोबदों ओमफ्राय आङो जाहोआखै नै आदामोनखौबो आंना फैसा गैया ओमफ्राय आं जाहोआखै थाथ'दोलाय नै गोजानावबा गोबाव फिनगोनसो हालु सामब्राम होनायसो गथ' मानसि ना मोजां हा मोजां आसामा मोजां नैहिरे मोजां सेंग्रि ना मामोनलाय दहाय मोजां आदाया गिटार बानायनाय बेसेबा एक्टर बादि नुलायदों आदा मिथिंगा जों मैया बिसिनावनो सिफुं लायदोंमोन नावलाय आदा फैद' बेंगलनि सेंग्राफोर नाव गाखोनोनो नाव गाखोदों जोंहा डेरिबिलाव फैनानै फार्स्ट टाइम
बढ़िया बाबरा मन राता के बरसे रे नैना भी मल्हार बन के बरसे रे अरे ब्लॉग मुझको बता दे चाहूँ अपने दिल का बता दे इतना बता दे मुझको चाहते अभी मुझको यूं तो नहीं पिया फिर भी ये सोचा दिल ने अब जो लगा हूँ मिलने पूछो तुझे एक बार तुमको बता दे अपने तो दिल का बता दे aku bawa जोब्बायसो नायलाय आयु गाखोनो मोजां मोनदोंमोन आं बार खोलो खोलो जोब्बायसो Second time गाबावदो ना हो मा होनदों Second time गाखोबावदो ना नांगौबा जि दसेल' गाखोहोयो 10 मिनिटसोल' गाखोनो मोनदों ना 10 मिनिटबो जायाखैदां 10 मिनिटसो 10 मिनिट हुआ नहीं बजाओ अच्छा वाला बेंगलनि फंबाय बाहर बाहर बैठेंगे हा बाहर बैठेंगे औ जिरायनोसै फैदो सिलारि मोजां मोनदों गाखोनानै मोजां मोनदों फै बेबो गहपुरनि ना फैफेरामोन बेचारा आंबो दिनैसो सेकेन्ड टाइम ओमफ्राय दिनैसो फार्स्ट टाइम बे नावखौ गाखोफैदों आं गाखोफैफेराखैमोन सिगां आं लोगोफोरजोंसो फैदोंमोन बेवहाय ओमफ्राय गोबाव उनाव दिनैसो फैफिनबाय आरो सासे बोदां गथ'लाय बिमाजों फन रायलायदों ए ओइ लेहर द नोंखौ बांगाल बोराय सानो मानसिफ्रा मैयाबो बांगाल बोराय साननानै रायहरलायथारदों आंखौ साबसक्राइबार सोरबा आदानाव सिफुं लानानै मोनाबोदोंमोन आरो एसे 8टा बाजा जादोंमोन दे बुंदो बर'नि माबोरै मोनदों दिरिबिलाव फैनानै नोंथ' मेरला फैखांबाय आं फैयै फैयै बालायबाय बेयाव अयौ मालायसो आहा दिनैसो ओमफ्राय जायगा खाथि थानानैनो दिनैजोंसो खननै आरो आं क'क्राझाराव फैबानो बेयाव बेरायफैयो ओइ नैबेबो सासे लोगोआ बेना लोगोफोर लोगोफोर माबोरै दं होन माबोरै दं इखौ रोंखाया मोजांलाय बहुत अच्छा बिराद मोजां दामो itu सिफुंनि किंखा आरो नैबे गिटारनि किं जाबाय आरो हाय बोलो हाय बेंगलनि सेंग्राफोर तेरे नाम से जी लूं तेरे नाम से मर जाऊं तेरे नाम से जी लूं
तेरे नाम से मर जाऊं तेरी जान के सदके मैं कुछ ऐसा कर जाऊं तूने क्या कर डाला लुट गई मैं तेरी दीवानी दीवानी तेरी दीवानी दीवानी दाना बेराय जोबनायथिं फैबाय थांनोसै एबार ना
गैला थान्दानो जाराम बारनाङो ए गोजौआवथ' जि मोजां बारनांसोनाय मोनदोंना सिलारि जा मोजां बारनांदों एबार थांनोसै गासिबो बाय बाय बोलो आय बेफोर हाजा टाइम मासे बहुत वो एक दुई टुक माने बाय बोलना है वीडियो खत्म होने वाला है जल्दी आओ बाय बाय आदा बाय बुंदो बाय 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 एबार जोंहा न'आव थांफिननोसै औ आं मोनसेबो फट' मोजां खेबनो हायासै रावबो बेलासिबाय थांनोसै दायो ओमफ्राय नैबे बिथांनि थाखायनो जों हिन्दी रायलायबाय थानाय जादोंमोन आरोना बेखौबो बुंदों आरो हिन्दी रायलायबाय थादों होननानै कैसा लगा आसाम के बहुत अच्छा लगा ना और इसका वॉइस बहुत अच्छा है ये बहुत अच्छा गाना गाता है बिराद मोजां गान खनो इयो ओमफ्राय वॉइसआ बिराद मोजां इनि गाराङा अच्छा लगा मिलके थांफिनसै जोङो दानिया थांफिननोसै आय